आरोबाव मैदेरनि उदखार थांनाय हरनि समाव गोबां बिबांनि अखा आरो सारन्थाइ गावबाय थानायाव मैदेरनि गिख्रंथाव उदखार। थांनाय हराव गोबां जुब जुब अखा हाबाय थानायाव गंसे दखानखौ हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामलांदों। नंगौ, हरनि समाव गोबां बिबांनि अखा हानाय आरो सारन्थाइ गावनाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। गोबां समफ्राव जों मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां न' बां, आबाद आरो सुबुंफोरनि जिउ गोमानायखौ नुनो मोनबोबाय थायो। थिग बेबादिनो थांनाय हरनि समाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थांनाय हराव गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हाबाय थानाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि सासे सुबुंनि जिउ खांनायनि राहाया मैदेरनि गाग्लोबनायावनो सिलिंखार जालांबाय। फिन आरोबाव मैदेरनि उदखार। थांनाय हरनि समाव गोबां बिबांनि अखा आरो सारन्थाइ गावबाय थानायाव मैदेरनि गिख्रंथाव उदखार। थांनाय हराव गोबां जुब जुब अखा हाबाय थानायाव गंसे दखानखौ हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामलांदों। नंगौ, हरनि समाव गोबां बिबांनि अखा हानाय आरो सारन्थाइ गावनाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। गोबां समफ्राव जों मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां न' बां, आबाद आरो सुबुंफोरनि जिउ गोमानायखौ नुनो मोनबोबाय थायो। थिग बेबादिनो थांनाय हरनि समाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थांनाय हराव गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हाबाय थानाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि सासे सुबुंनि जिउ खांनायनि राहाया मैदेरनि गाग्लोबनायावनो सिलिंखार जालांबाय। फिन आरोबाव मैदेरनि उदखार। थांनाय हरनि समाव गोबां बिबांनि अखा आरो सारन्थाइ गावबाय थानायाव मैदेरनि गिख्रंथाव उदखार। थांनाय हराव गोबां जुब जुब अखा हाबाय थानायाव गंसे दखानखौ हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामलांदों। नंगौ, हरनि समाव गोबां बिबांनि अखा हानाय आरो सारन्थाइ गावनाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। गोबां समफ्राव जों मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां न' बां, आबाद आरो सुबुंफोरनि जिउ गोमानायखौ नुनो मोनबोबाय थायो। थिग बेबादिनो थांनाय हरनि समाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थांनाय हराव गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हाबाय थानाय समावनो गसाइगावनि दुमबाजार गामियाव मैदेरा फैनानै गंसे दखानखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि सासे सुबुंनि जिउ खांनायनि राहाया मैदेरनि गाग्लोबनायावनो सिलिंखार जालांबाय।